जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि फैगौ जानुवारि दाननि 31 आरो 1 फेब्रुवारि 2022 बे सिमेन्सापुरि सानजारि नोगोराव जानो गोनां धेमाजि जिल्लानि बिनि जिथु हाबाफारि गासिबो आवगायगासिनो दं थामथिम जाजोब्बाय फ्राय बिनि जौस्रां पेन्डेल होन मोसाखावरिफोरनि मोसानाय फ्राय 500नि बांसिन आरो भलन्टियार्स 500नि बांसिन दिन्थिफुंसालि आरो जिथु डाइनिं हल आरो डेलिगेट जिथु केम्प गासिबो जाफ्रामजोब्बाय फ्राय 95 जौखोन्दो आवगायबाय होननानै जों बुंनो हायो जिहेतु बे मोनसे जारिमिनारि जागोन सानजारि नोगोराव खौसेथि बर' सुबुं आफादनि बे जथुम्मायाव जोंहा जिहेतु आसामाव गं 22 जिल्ला दं बिटिसिनि बायजोआव जिल्ला आफाद दं आरो बेजों लोगोसे 120 गंनिबो बांसिन आन्सलिक कमिटि दं आरो जों आसा फारिदों बे हाबाफारियाव जोंनि डेलिगेट्सआव 5000नि बांसिन डेलिगेट्सआ बेयाव बाहागो लागोन जों इतिमध्य जिल्लाफोरजों जों सावरायनानै जों थाम खालामदों आरो बे 30निफ्राय जिहेतु जागायगोन 30आव जा डेलिगेट्स केम्पखौ बेखेवनो थाखाय आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे 31आव जों गासैबो माहारियारि आफादफोरखौ माखासे आयदानि सायाव सावरायनो थाखाय जों लिंहरदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जायगायावनो थानाय TMPK गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ जों हांख्रायदों आरो 31आवनो जिहेतु फ्लेग हइस्ट जागोन बे फ्लेग हइस्ट हाबाफारियाव जिहेतु जोंना गोबांथार जिल्लाया जोंनि सेन्ट्रेलजों मेरुजों जयै फिरफिला बिरहोफायो गासै फ्राय 22थासो जायो जोंना मेघालय थाबाय अरुणाचल थाबाय आरो गं 22 जिल्ला थाबाय आरो मेरु थाबाय बे हाबाफारियाव अल आसाम ट्राइबेल संघनि मानगोनां आफादगिरि सुकुराम बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि हिसाबै थाफागोन जोंजों फिरफिला बेखेवनायाव आरो 1 अक्ट'खालि जिहेतु फेब्रुवारि दाननि 1 अक्ट'खालि बेयाव गेवलां मेल जागोन गेवलां मेलाव मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथां लोगोसे जर'खा मेल बेखेवगिरि हिसाबै जों मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि मानगोनां चिफ मिनेश्वर बसुमतारी बेजों लोगोसे गोबां MLAफोर थागोन MP फोर थागोन आरो गोबां मिनिस्टारफ्राबो बे मेलाव बाहागो लानो होननानै जोंनो बाथ्रा होदों बे मथे जों हांख्रायदों बयखौबो आरो बेयो मोनसे जारिमिनारि जागोन होननानै बुंदों आं जिहेतु जोंना खौसेथि बर' सुबुं आफादना बैसोनि खुनु सिमा गैया 18 बोसोरनिफ्राय लानानै जेसेबांखि बैसो जायाथों बैसोगोरा मानसिफ्राबो बे सुबुंफ्राबो जोंनि बे आफादाव जिहेतु थानो हायो बेनिखायनो जोंना एसे मेम्बारफ्राबो एसे बुरजालाय आरो जिल्लाफ्राबो गोबां थाबाय आरो दखरा आफादफ्राबो गोबां थाबाय डेलिगेट्सआथ' गोबां जानायजों लोगोसे गुबुन रायजोनिफोर फैगोन मेघालय नागालेण्ड ओरैहाय त्रिपुरा ओमफ्राय आरो अरुणाचल थाबाय आरो गं 22 जिल्ला थाखाबाय आरो बिनि बादैबो साखाथिनि रायजो सोनाब बंगनिफ्राय जों हांख्रायदों आरो साखाथिनि हादोर हिसाबै नेपाल आरो बांलादेशनिफ्राय जों आलासि हांख्रायदों बिथांमोना फैनो थाखाय थामथिम जाबाय आरो फैगोनखौ जों बाथ्रा हरबाय फैनायखौ बिथांमोना नुजाफैगोन बेयाव गासै दिन्थिफुंसालिनिफ्राय लानानै गासैबो थामथिम जानायखौ नायनानै जिथु साखाफारा जाबाय पान्जाय आफादा बे पान्जाय आफादनि साखाफाराखौ नायनानै फ्राय 95 जौखोन्दोआ आवगायबाय आरो जों मोनसे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायना होनांगोन जिहेतु बिटिसिनि बायजोनि BLT एक्स BLT वेलफेयार ससाइटि दं अनसाय आफाद दं बिथांमोना जयैनो लोगो नांनानै नैबे मेलाव ओंखाम बोथिसे जाहोनो थाखाय बिथांमोना थामथिम खालामदों बेनिखायनो आं नोंथांमोननि बे चेनेलनि दारैनो बिटिसिनि बायजोनि जेसांनाखि एक्स BLT वेलफेयार ससाइटिनि सोद्रोमाफोर दं बिथांमोनखौ आं खौसेथि बर' सुबुं आफादै जानानै बिथांमोननिसिम आं गोजोननाय आरो हामलायनायखौ आं बावदों जिहेतु थान्दै मेला खोब गोनांथार थान्दै मेल जागोन बेयाव आरो जिहेतु बे थान्दै मेलाव मानगोनां बुंथिगिरियानो जिहेतु बेखेवगोन बिस्वजित दैमारि सार आरो बेखेवनायनि उनाव थान्दैफोरनि गेजेराव बिसेसकि जों जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद जाबाय सागानगिरि आफाद हिसाबै
थामथि बर' गोजोन गोरोबथा जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि सुक्ति जादोंमोन, बे सुक्तिनि जिबिलाक दफाफोर आद्रा थानाय दफाफ्रा दिनैसिम जिहेतु मावफुंजाजोबाखै, माखासे गोबां आयदाफ्रा मावफुंजायाखै आरो बिसेसके बिटिसिनि बायजोनि जिथु जेंना जि जानांगौमोन, जिहेतु बिटिसिनि बायजोआव 7थासो दफा दं मावफुंनो गोनां, बे 7था दफानि गेजेराव दिनैसिम मोनसेबो दफायानो मावफुंजायाखै। बेफोरो सावरायजागोन, जेरैहाय जों दिनै बुंनो हायो बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिल। बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिला दिनै गामि सोसननानै बियाब दानानै बेखौ बिसायख'थिसिम लांनो हादिया 5 बोसोराव। नाथाय बे 5 बोसोरनि गेजेराव जोंनि ब्रा नाजानायाव, खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजानायाव 958 गं गामिखौ जों बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिलाव थिसननो हाबाय आरो बेजों लोगोसे 161 गं गामि आद्रा दंबावो, बेखौ थिसनगोन होननानै जोंनो बाथ्रा होदों आसाम सोरखार। आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया जिहेतु माखासे बिटिसिआव हाबबाय आरो आद्रा माखासे थाबाय, बेखौ स्र' खालामनानै बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिलाव सोनाय आरो राभा हासङाव रायजो जानाय बर'फ्रा मोनसे जेंना जानानै दं। बिसोरो जुदि राभा हासङा 6 दिन जायोबा राभा हासङाव थागोन ना PKWCआव थागोन, बे मोनसे गरन्थ जाना दं। दिनैसिम बेखौ आसाम सोरखारा थिग मथे गरन्थ खालामनो हायाखै। खिन्थु जोंना खौसेथि बर' सुबुं आफादना डिमान्डआ बेनो, जिहेतु जों बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय बर'फ्रा आलादायै मोनसे सुक्तिनि दारै जों मोनसे आलादा गावखुंथाय मोनबाय, बे गावखुंथायाव जों जयै थाजोबनो मोननांगौ, गासैबो जिल्लानि बर'फ्रा बे मोनसे प्लेटफर्माव जों थाजोबनो मोननांगौ होननानै जोंना बे डिमान्ड। आरो बेजों लोगोसे बे जाहैबाय 5.1। 5.2 मथेबा मोनसे प्रभिजन दंमोन बिटिसिनि बायजोआव जेब्ला खोब ओनसोलाव बर'फ्रा रायजो जानानै दङ, बेयाव रायजो जानाय बर'फोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे आसाम सोरखार, बिटिसि आरो बर' कसारि वेलफेयार जयेन्टलि मोनसे खामानि मावनांगौमोन, डेभेलपमेन्टनि खामानि। खिन्थु दिनैसिम मोनसेबो खामानि बे 5 बोसोराव मावनो हादिया। बेफोर बाथ्राया सरसा जागोन। आरो बेजों लोगोसे 5.3 दं, फरेस्ट राइट एक्टनि दं। बे फरेस्ट राइट एक्टआ इमप्लिमेन्ट जायाखै, बेखौ मावफुंजोबनांगौ। जायगा जादोंब्लाबो माखासे जायगायाव आद्रा थाबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा मेन इस्यु मोनसे थाबाय कार्बि आंलंनि मोनसे जेंना। कार्बि आंलं आरो डिमा हासावआव रायजो जानाय जिहेतु बर'फोर दङ, बे दिनै हादोरारि ट्राइबेल मर्यादा मोनैखाय गोबां सुजुग सुबिदानिफ्राय बिथांमोना बन्सित जानानै दं। बेनि सायाव थाबैनो गोख्रोंनो जिहेतु मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय, मोनसे समाव बिटिसि सुक्तियावबो जायगा मोनबाय, कार्बि आंलं आरो डिमा हासावआव रायजो जानाय बर'फ्रा हादोरारि ट्राइबेल मर्यादा मोननांगौ होननानै। आरो नैबे थामथि बर' गोजोन गोरोबथा जिथु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जादोंमोन सुक्ति, बे सुक्तियाव बे जायगा मोनबाय। खिन्थु दिनैसिम बे मावफुंजादिया, 17 बोसोर मावफुंजादिया बुंनो थाङोबा बारासो जाबाय 17 बोसोर। बे थाबाय आरो बेजों लोगोसे सोलोंथाइ थाबाय 6.3आ जिहेतु दिनै मोनसे जोंनि थाखाय बिराद गोनो गोथो जाना दङ। जिहेतु बिटिसिआ मोनसे स्ट्रं मोनसे 6 दिल, बिसोरना सोलोंथाइ बिफाना बिसोरनो मोनसे आलादायै मोनसे गावसोरखौनो बे 6.3नि आधाराव फरायसालिफोरखौ लानो थाखाय बिसोरनो मोनसे अधिकार दं बिसोरहा, आरो लाबायबो। मोनसे आयेन बानायनानै बिसोर होसिगोन। खिन्थु बिटिसिनि बायजोनि जिथु बर' मिडियाम, जिथु बे 6.3आव लिरनाय दंमोन, दा बिटिसिआव गासैबो स्कुलफोरखौ लागोन। बिटिसिनि बायजोआव थानाय जेब्ला बर' मिडियामनि फरायसालिफोर दं, कलेजफोर दं, बेयाव स्पेसियेल कनसिडारेसन होनानैबो सोरखारिकरन खालामनायजों लोगोसे नांगौ बादियै फरायसालिमाफोराव फोरोंगिरि थिसननायनि बाथ्रा दंमोन, खिन्थु दिनैसिम बे जाफुंजोबाखै। दा बेफोर बाथ्राखौ लानानै डेलिगेटआव दान्थे बिदान्थेनि गेजेरजों सावरायनाय जागोन आरो बेयाव मिरु आफादा मोनसे सिद्धान्त लानानै बे सिद्धान्त मथे फैगौ जिथु सेसन जागोन जोंना खामानि मावनांगौ फैगौ इयुनाव, बेफोरनि थांखिनि सायाव सोनारनानै खौसेथि बर' सुबुं आफादा गासैबो बिटिसिनि बायजोनि बर' रायजो राजानि थामोनथा, रांखान्थि जौगाथाय आरो जोंनि राव सिनायथि गासैखौबो रैखाथि होनो थाखाय गासैखौबो बिथिङाव लानानै खामानि मावलांनो थाखाय जों साखाफारा जादों।